Hey guys, नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैगोन आथिया मंगल जानाय नेवथा जानाय जोंनि गामिनि सासे बिनानाव। भिडिअआथ' मैयानिनोमोन बाट एडिट खालामनो सोलाबाखैमोन। नायलांबाय थादो। फैना हिगल से खैना गोदाननि खैना मोनफैबाय जोंना हनै आयौ माथो स्कुटिजोंसो फैदो नै बिथिंजाय हाय होनहर दा जों हाबा लाङानि न'आव मोनफैबाय। बाट हाबाया बारा गेदेर नङा ओरैनो, थेवबो नोंथांमोना नायलांबाय थादो। आं जिखिनि हायो होलांबाय थानोसै, नायलांबाय थादो ना मा होनो। मायाव दै हैनांगो बिसोर सानैया जोंहानि आबै। आलासि गोदानफोरा मोनफैबाय। आलासि गोदान माने बर गोदान खैना गोदान। DJ vlog nih. Kita nak ikut sekap nak. आलासि गोदानफोरनो ओंखाम होनायनि लाहार फाहार। गासिबो जागासिनो आलासिफोरा। माबायदि जादों? माबायदि जादों ओंख्रिया? हा? बेदर जाया? ना होफायाखै? बेदर जाया नामा होनदों? ओइ माबायदि जादों? बेखिना हर गासिबो। नोंसा बेसें mobile lagi. Ada kudung nunggu saya. Akhirnya tele yo sudah tuh. जोबथारनायाव नोंथांमोनखौ आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना सिगांग्रो मोननो थाखाय अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।